गेलेमु बिथिङाव बिटिआर हालामनि थाखाय फिन गोग्गाथाव खौरां। माहारियारि थाखोनि गेलेमु बादायलायनायाव सना मेडेल देरहानानै बड'लेण्डजों लोगोसे बर' माहारिनि थाखाय गोग्गानाय लाबोदों बर' फिसा जया सयबम गयारिया। थांनाय 27 मार्चनिफ्राय 31 मार्चसिम जम्मु काश्मीर रायजोआव खुंजानाय खेल' इन्डिया साब जुनियर वमेन्स उसु लीगआव गावनि गोख्रों गेलेनाय आरो गोब्राब नाजानायजों सना मेडेल देरहानो हादों बाक्सा जिल्ला मुसलपुरनि जया सयबम गयारिया। मख'नो गोनांदि जया सयबम गयारिया आसाम रायजोनि जानानै बे माहारियारि थाखोनि बादायलायनायाव बाहागो लाहैदोंमोन। जयानि अनगायैबो बे बादायलायनायाव आसामनिफ्राय 2 सना, 2 सिलभार आरो 4 ब्रन्ज मेडेल मोननोबो हादों होननानै आसाम टीमनि टेकनिकेल अफिसियेल तुलाराम बसुमतारी आरो सिखा रानी दास मोनहा मिथिहोहरदों। आरो आंनि आइनि मुङा खान्थि गयारि। आङो जम्मुआव जानाय खेल' इन्डिया उसु कम्पिटिसनाव आसाम स्टेटनि बड'लेण्डनि जानानै गल्ड मेडेल मोननो हादों। बेनि थाखाय आङो आंनि फोरोंगिरिनि सारनिसिमबो जोबोद गोजोननाय जासिहरबाय। Hello. UP, left side, versus Assam.